रंजादे बयबो रंजादे दे मोसादे बयबो मोसादे बर' फरायसा आफादनि NDFB-नि सागानजों 27 जानुवारि 2020 मायथाइयाव आरोबाव फैबावबाय थामथि गोरोबथा बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन जालायबाय जोंनि हालामनि बर' रायजो राजाफोर जोंनि हालामनि बर' फिसा फिसौफोर रंजा बाजा दिनै बर' गामि खाम सिफुं सेरजाजों गाजा गोमजा बिर जोहोलावजोफोरनि रायजो राजा बयनिबो खौसेथिजों आरोबाव फैबावबाय थामथि गोरोबथा आबुङै दाजाबाय दिनै बिटिआर रायजो जोंनि हालामनि बर' रायजो राजाफोर जोंनि हालामनि बर' फिसा फिसौफोर गोदान सिमां हारि नाङैनो जों दावगालांगोन मुंख्लंफोरनि बिखानि गोजा थैजों लिरनो हाबाय जों गोदान जारिमिन बिर जोहोलावजोफोरनि रायजो राजा बयनिबो खौसेथिजों आरोबाव